उदालगुरियाव लुबाय थानाय मिनि स्टेडियामाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोदानै लुनाय मुसुखाखौ बेखेवबाय। बेजों लोगोसे मिनि स्टेडियामनि सिङावनो गंसे कमिउनिटि सेन्टारखौबो दिनै बेखेवनानै होयो। मख'नो गोनां बाथ्रादि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा आरो कमिउनिटि सेन्टार बेखेवनाय हाबाफारियाव माजबाद बिधानसभा बियाबनि एमएलए चरण बर'जों लोगोसे बारग' मन्त्रि रिहन दैमारी, धोनस्री बिटिसि बियाबनि एमसिएलए प्रेस मुसाहारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि लोगोसे ओनसोलनि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा आरो कमिउनिटि सेन्टारखौ बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय माजबाद बिधानसभा बियाबनि एमएलए चरण बर' बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बावैसो जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आन्दाराव जि स्टेडियाम लुबाय थादों बेनि कम्पाउन्डनि सिङावनो बड'फानि मोनसे मुसुखा जों दानि बावै बेखेवखांबाय आरो बेनि सिङावनो जों मोनसे अडिट'रियाम, खोब मोजां मोनसे अडिट'रियाम जों दानि बावै बेखेवखांबाय। दा आं फोरमायनो लुबैयो जे माने जेब्ला जों बेवहाय स्टेडियामखौ बानायो, बानायनाय लोगो लोगो जोङो स्टेडियामखौथ' माबाजों बानायदोंमोन, मा होनो सिगनेचार प्रजेक्ट, माजबाद समष्टि सिगनेचार प्रजेक्ट आंनि आन्दाराव जि 10 crore फैसा मोनदोंमोन बेजों स्टेडियामखौ लुनाय जादों आरो फ्राय स्टेडियामा जोबसिगोन, दासिमबो जों बेखेवनो हायाखै। दा बे लुबाय थानाय समावनो जों सानबाय जे बे स्टेडियामा स्पेसियेलि बड'फानि मुङाव होनाय जि गल्ड काप बेखौ बे स्पेसियेलि खुंनाय जायो। दा ओंखायनो बेवहाय जिहेतु गल्ड कापखौ पारमानेन्टलि खुंबायानो थायो, दा बड'फा गल्ड कापखौ जिहेतु खुंबाय थायो अब्ला बड'फानि बेवहाय मुसुखा थानाया मोजां। मानो होनब्ला जोङो खेल अपेनिं, खेल क्लजिं जोङो बेहाय टेम्परारि मोनसे मा होनगोन बेखौ मुसुखा बानायनानै बिथांखौ जोङो मान बावो। दा सानबाय मा बेवहाय जुदि पारमानेन्ट मोनसे मुसुखा थायो अब्ला साबसिन। दा बेखायनो साननाय जाबाय जे बेहाय मुसुखा बानायनाय जाथोंसै। बे लेखायैनो आङो नाजाबाय, आसाम सरकार ट्राइबेल एफेयार्स बिभागाव एप्रच खालामबाय, मानगोनां मन्थ्रियाबो सहाय होबाय डक्टर रनज पेगु बिथाङा। बे लेखायैनो बेवहाय बड'फानि स्टेचुखौ लुफुंनाय जाबाय। लुफुंनाया फ्राय आवगोलावनो हाबायमोन, खिन्थु जों सानदोंमोन मा स्टेडियाम आरो नैबे मुसुखा लोगोसे अडिट'रियाम बेखौ जों एखे राहैनो माने सानसेयावनो बेखेवगोन सानदोंमोन, नाथाय स्टेडियामाव टेकनिकेल एसे प्रब्लेम थानायखाय जों एसे लाखिथ'नाय जाबाय। दा ओमफ्राय जिहेथु हाखानाय स्किमखौ गोबावदो दोनबाय थायोब्ला आरोबाव डेमेज जाफिननो हागौ, ओंखायनो बेखौ साननानै दिनै जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां दैदेनगिरिफोर जायफ्रानाखि समाजजों लोब्बा गोनां, जोंनि सोमावसारनायजों लोब्बा गोनां, बिथांमोन गासैखौबो लेंहरजोबनानै दिनै बे मुसुखाखौ बेखेवनाय जाबाय आरो लोगोसे जि अडिट'रियाम बेखौबो ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्रायनो लाबोदों। थांनाय जोंनि सरकारनि समावनो 1 कौटि थाखानि बेखौबो दिनै लुफुंबाय। थांखिया बेनो जे बेवहाय इनड'र स्टेडियाम जिहेतु गैया, अडिट'रियामनि सिङावनो किसु इभेन्टफोर सालायनो हायो नामा। आरो मोनसेया जाहैबाय माब्लाबा मेल मिटिं जायोब्ला जोंनो अडिट'रियाम प्रयजन जायो, ओंखायनो बेखौ बेवहाय होनाय जाबाय आरो। दा आं थारैनो जोबोद गोजोनदों बे मोननै खामानिखौ दिनै एडभान्सलि ज' हायाखिसैब्लाबो दिनै रायजोनि थाखाय जों बेखेवना होनो हाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव दिनै उदालगुरिनि गोबां रायजो राजाफ्रा नुजाथिफैबाय, जों बयबो दिनै बिनि साखि जानो हाबाय। आं थारैनो गोजोनदों आरो निस्सय बयबो गोजोनगोन, मानो होनबा बड'फानि फारसे जों बयहाबो मोनसे गोरबोआव श्रद्धा दङ, बिथांखौ सिबिनाय दङ। दिनै जोङो बिथांनि मुङाव जिहेथु मोनसे स्टेचु जोङो रायजोनि थाखाय दिनै जोङो बेखेवना होनो हाबाय, निस्सय आं सानो बयबो गोजोनगोन। नुनो मोनदों सार, जों दिनै नोंथांनि एलएसियावहाय दिनै बारग' मन्थ्रि रिहन दैमारी साराव फैनानै नोंथांनि माखासे मावनायफोरखौहाय बाख्नायनायजों लोगोसे नायबिजिरखौ नुनो मोनदों, बेनि बेलायाव मा बुंनो सार? फैदों दिनै मानगोनां बारग' मन्थ्रि बिथांबो फैदों, लोगोसे जोंहा एमसिएलए बिथां दंखायो लकेल, गोदोनि आगुनि बिएसिनि डेपुटि चिफ जोंहा प्रदीप दैमारी बिथां, बारग' एमएलए रकेश्वर ब्रह्म बिथां, लोगोसे स्पर्ट्स एस'सिएशननि फ्राय दंफैजोबो बेवहाय। माने बयबो जों बेहाय जिहेथु लोब्बा दङ, मानो होनबा नैबे स्टेडियाम जिल्लानिनो मोनसे स्टेडियाम आरो बेवहाय बयनिबो अबदान दंजोबो। दा बेवहाय माबा मोनसे मोजां इनक्लुजन बा खामानि जानायखौ बयबो हास्थायो। दा बे हिसाबै बयबो बेवहाय फैदों, सुबुरुन होदों
आरो बोरै खालामबा साबसिन जाबावगोन बेखौ जों बोरै मेनटेन खालामनो हागोन बड'फाखौ जों बिथांनि जोनोम सान थैनाय सानाव जों बोरै सिबिनो हागोन जों बेफोर खोथाखौ दिनै जों रायज्लायदों आरो सार जों दिनै गोबां बाथ्रा माने ओरै टु एन्ड फ्र खोनानो मोनो नोंथाङा दिनै अप'जिसन पार्टि थाब्लाबो गोबां हार्ड वर्क खालामो आरो गोबां माने रायजोनि थाखाय मोजां खामानि मावलांदों होनना जों खोनानो मोनदों बेनि बेलायाव सार मा बुङो नोंथाङा खोनादोंबाथ' आंबो जथेस्थ' गोजोनगोन बे खोथाखौ मानो होनब्ला आंखौ थुलुंगाखांहोगोनबो जुदि रायजोआ बिदि फिडबेक होदोंब्ला बे खोब गोजोनथाव आरो आंथ' सानो जोंनि माने जायफोरखौ लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों बिथांमोनखौ जों मान होनो सोलोंनांगोन बे हिसाबै जों बे खामानिखौ मावदों आं बेल' मावदों नङा गुबुन गुबुन जन'गस्थिनि बेबायदिनो मुसुखाफोरबो आं बानायदों बिहुराम बर'नि आं मुसुखा बानायथ'वाखै आं बेखौ बानायगोन आरो बेनिफ्राय जोंहा मा होनो जोंहा गुरुदेब कालिचरन बिथांनिबो स्टेचु बानायदों आङो आरो बेनिफ्राय बिरसा मुन्डा बानायदों आरोबाव गोबां बानायनाय जाबावगोन दा बेफोर खामानिखौ आंना जाहैबाय जे जाथि जन'गस्थिनि खोथा गैया माने जोङो जायफोरखौ जोङो मान होयो जिखौ जन'गस्थियानो जाया मानो जों बयखौबो समान अधिकार होनानै समान माने मा होनगोन सनमान होनानै बेफोर खामानिखौ मावनो हायोब्ला जोंनि गेजेराव अनलायनाय इउनिटि थागोन आं बेखौ फोथायो आरो बाखि रायजोखौ आं जेसेबां हायो रायजोनि गांनाय उखैनायखौ आङो खोनासंनो नाजायो आरो बे मथेनो जि हायै केपासिटि मथे मावलांबाय थायो रायजोआ जेरै नागिरो बिदिनो नुजाहैनो नाजायो बेखिनियानो आरो लास्ट सोंथि खालामो सार नावहाय दिनै नोंगौ दिनै उदालगुरि इसिबां गिदिर मोनसे स्टेडियाम लाबोनो हाबाय नोंथाङा बाट बेनि बेलायावहाय गोबां रायजो राजाफ्रा सानो माने रुलिंआसो लाबोदों होननानै बेनि बेलायाव सारा मा खेंफेरथि होनो सानो पाब्लिकनि गेजेराव नङा रुलिं मानेथ' बे समाव जोंनो रुलिंमोन जों बेखौ जिहेतु 2018 जों गायसनदों बे समावथ' क'क्राझाराव हाग्रामा दैदेननाय बिपिएफनि सरखारमोन आरो आसामाव सर्बानन्द सन'वालनि दैदेननाय बिजेपि बिपिएफ एजिपि सरखारमोन दा जोंनि समाव बानायनाय बे स्टेडियामा दानि रुलिंनि मालाबा बोरै जानो हागौ फालाय बे जानो हाथावा ओंखायनो जागायजेननायनिफ्राय जोंनो लुदों गंसे स्टेडियाम लुनायाथ' ओरैनो सिमां नुब्रोमनाय नंला बियो स्टेडियामखौथ' लुनो थाखाय सम नांगौ बे हिसाबै बैनिफ्राय आरम्भ खालाम दासिमबो नै फोजोबनाय फिनिसिं अबस्थायाव दासो फैहांहां अबस्थाखौ जों मोनदों ओंखायनो सोरबाया जुदि बिदि बुंबाय बायदोंब्ला गावनि पलिटिकेल लाबालाब बा माबा माबि बेफोरो आं सानो माने मोजां नङा आरो बेफोरो थ' जियानो हक फ्रायानो मिथियो आं बेखौ बुंना लानोबो गोसो जायाखै मिथिग्राफ्रा मिथियो सोरबा मिथियैफ्रा इन्टेनसनेलि बुंदोंबो जानो हागौ राजनितियाव मालाबा बिदिबो सोलियो खिन्थु फ्रायानो मिथियो जे बेखौ थांनाय हाग्रामा महिलारि दैदेननाय जि बिपिएफ सरखार बे समावनो लुनाय जादों होननानै बयबो मिथिगौ आरो